सांग्रां जा मुलुगाव फैदों गिख्रंथाव हेजा महामारी बेराम मुलुगाव कर'ना महामारी बेरामनि उनाव गोदान मोनसे बेराम हेजा बे गिख्रंथाव हेजाजों 359 सुबुंनि जिउ खहा 10,000 सुबुङा बे हेजाजों साग्लोबजाना दं। बे गिख्रंथाव हेजाया नाइजेरियायाव जादों। दान मोनसेसोनि गेजेराव नाइजेरियायाव गासै 33 रायजोआव गोहोम गोग्लैदों बे हेजाजों। महामारी हेजाखौ फाहामथायनि थाखाय सावस्रि फाहामथाय होग्रा आरो सावस्रि बिगियानगिरिफ्रा गोथौ साननायाव गोग्लैदों। नोंथाङा मिथिनानै गोमोगोन हेजाया मानिफ्राय जायो। गुबुंले मुलुगाव बेमार आरो महामारीनि अनजिमाया बांगासिनो दं। बेबाराव गिख्रंथाव महर लादों महामारी हेजाया। फुड पयजनिं बेक्टेरियानि जोहै जानो हागौ बे हेजाया। इउरिया होनाय मैगं थाइगं फिथाइ सामथाइनिफ्रायबो सोमजियो हेजाया। बांद्राय बिबांनि प्रटिन थानाय आदारजोंबो जानो हाथाव हेजाया। ओंखाम आरो मैदानि जामुजोंबो महामारी हेजाया सोमजिनो हागौनि फोरमान। गाइखेरजों खालामनाय जामुआवबो हेजाया बेक्टेरियानि जानायनि गोहोम थायो। गाज्रि दैनि जोहैबो बे महामारी हेजाया जानो हागौनि सम्भावना। बे बेमारजों साग्लोबजानाया गिबियाव उदै सानाय जायो। बेनि उनाव गोबानो ओंखारो, डायरिया जायो। बेनि उनाव देहानि गोबां अंगआव गाज्रि थासारि सोमजिनो हागौ। हेजाजों नाइजेरियायाव 359 सुबुंनि जिउ खहा 10,000 सुबुङा साग्लोबजाना दं। दान मोनसेसोनि गेजेराव नाइजेरियायाव गासै 33 रायजोआव गोहोम गोग्लैदों बे हेजाजों। महामारी हेजाखौ फाहामथायनि थाखाय सावस्रि फाहामथाय होग्रा आरो सावस्रि बिगियानगिरिफ्रा गोथौ साननायाव गोग्लैदों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, फुल टिंकी पेट्रल फ्री एयार गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।